खुलुमबाय नोंथांमोनखौ भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आरो व्हाट्सएप बादिनो मुंदांखा ससियेल मीडिया प्लेटफर्म टेलिग्रामखौ भारताव 22 जुनसिम नीट एग्जामनि सोंथि बिलाइया लीक जाखांनायनि उनाव फिन आरोबाव फैबाय थानाय 21 जुन खालि नीट यूजीनि री एग्जामखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेनिखायनो जाहाथे फिन खेबसेबाव बेबादि सोंथि बिलाइया लीक जाया, बेनिखायनो 22 जुनसिम भारत सोरखारा टेलिग्रामखौ भारताव बेन खालामना होथ'नाय जादों। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि डक्टर जानो थाखाय खुंफुंनाय बे नीट यूजी एन्ट्रेन्स एग्जामनि सोंथि बिलाइया लीक जानायनि जाहोनाव दासिम गोबां फरायसा फरायसुलिफोरा गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। बेनिखायनो जाहाथे फिन खेबसेबाव बेबादि जाथाय जाबावा, बेनि थाखाय सोरखारा गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनदों। सोंथि बिलाइ लीक जानायनि सायाव सीबीआईनि नायबिजिरनायनि गेजेरजों मोनथिनो मोननाय बादिब्ला बे टेलिग्रामनि गेजेरजोंनो बांसिन सोंथि बिलाइफोरा लीक जादोंमोन। बेनिखायनो 22 जुनसिम टेलिग्रामखौ भारताव बेन खालामथ'ना होनाय जादों। गोलाव समनिफ्रायनो इरान आरो आमेरिकानि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाखौ फोजोबनो थाखाय गंनैबो हादोर यूएस आरो इराननि गेजेराव सिजफायार एग्रीमेन्टनि थाखाय इसिङारि सावरायलायनाय सोलिगासिनो होनना खौरां मोनदों, जायनि थाखाय मिडल इस्टआव सोलिबाय थानाय दावहाखौ दोनथ'नायनि लामाजों थांनायनि इसाराखौ मोननाय जादों। इरान आरो आमेरिकाया शान्तिनि थाखाय सिं सावरायलायगासिनो आरो सिजफायारआ दासिम फाइनाल जाथ'वाखै होनना खौरां मोनदों। गंनैबो हादोरनि सावरायलायनाय आरो बुजिलायनायनि गेजेरजों बेफार फालांगिनि थाखाय गोनांथार दैनि लामा स्ट्रेट अफ हर्मुजखौ फिन खुलिफिननो थाखाय सावरायलायनाय जादों होनना मोनथिनो मोनदों। बे डिलनि गेजेरजों आमेरिकाया इरानखौ माब्लाबाबो निउक्लियार बमा बानायनो गनायथि होनाय जानाय नङा होनना एग्रीमेन्ट खालामनायनि सायाव सावरायलायदों होनना खौरां मोनदों। बेनि सोलाय आमेरिकाया इरानखौ गाग्लोबनायाव दासिम इराना जेसेबां खहा जाखो बेनि बेसेन एबा रांखौ आमेरिकाया इराननो होजोबनांगोन होनना सावरायलायनायखौ मोनथिनो मोनदों। बे सावरायलायनाया गंनैबो हादोरनि गेजेराव गोबाव समहालागै सोलिगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै इरान आरो आमेरिकाया सावरायलायदों होनना मोनथिनो मोनदों। मख'जाथावदि दैनि बेफार फालांगि खालामग्रा लामा स्ट्रेट अफ हर्मुजखौ इरान आरो आमेरिकाया बन्द' खालामना दोननायाव भारतआ बेफार फालांगि खालामनायाव गोबां जेंनाजों भुगिनांगौ जानानै फैदों। गोथां थाव आरो गेसफोरखौ भारतसिम लाबोनायाव गोबां जेंनाजों भारतआ भुगिनो गोनां जादों। लोगोसे थांनाय साननैसो सिगां आमेरिकानि नेभिया भारतनि जाहाजखौ मिसाइलजों गाग्लोबदोंमोन आरो 3 भारतनि नेभि जवानफोरा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जादोंमोन। नाथाय बेफोर जाथायनि बागै भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा आमेरिका आरो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथांखौ दासिम फंसेबो जेबो खोथा बुंनो हायाखै। बीटीसीनि बाक्सा जिल्लायाव मैया मंगलबारखालि महाराष्ट्रनिफ्राय फैनाय मानसि लांखारग्रा 2 साखन्द्राफोरखौ हमनो हानाय जायो आरो 7 लोरबां आइजोफोरखौ बिसोरनि फान्दायनायनिफ्राय रैखा खालामनो हानाय जायो। खौरांनि बादिब्ला बिसोर हमजानाय 2 मानसि लांखारग्राफोरा गंसे मानसि लांखारग्रा हानजानि सोद्रोमामोन। बिसोर आसामाव फैना आसामनि गामियारि ओनसोलनि सिदा सादा लोरबां आइजोफोरखौ थगायना फुस्लायना महाराष्ट्रआव लांनानै फाननानै होयोमोन। पुलिसनि गोख्रों अपारेशननि गेजेरजों बिसोरजों कब्जा खालामजानाय आइजोफोरखौ मोजाङै मोजां रैखा खालामनो हानाय जायो। पुलिसा मोनथिहोनाय बादिब्ला बिसोर नंखाय रादाय होनानै फुस्लायनानै नखरनि गाज्रि हालोदनि खाबुखौ लानानै लोरबां आइजोफोरखौ महाराष्ट्रसिम लांनो नाजादोंमोन, नाथाय पुलिसा बिसोरखौ रेस्किउ खालामनो हानाय जायो। बिनि अनगायै आरोबाव बेबादि जाथायजों लोब्बा थानायफोर दंबावो नामा, बेनि थाखाय दायनिगिरिफोरनि हेंथा गोख्रों नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जायो आरो हमजानायफोरनि हेंथा गोख्रों साजा थिसननो राहा लानाय जागोन होनना खौरां मोनदों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' लाइमोना बुथारजानाय जाथाया सोराङाव फैदों। गहपुरनि सेसाबालि गामिनि गबिन बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना 8 बोसोरनि फिसाज्ला, 4 दाननि उन्दै फिसाजो आरो बिसिखौ न'आव गालांना 10 जुन खालि माखासे लोगोफोरजों खामानि नागिरना दिल्ली फारसे रेलजों दावबायलांदोंमन। नाथाय उत्तर प्रदेश मोनैनि सिगां बिहारनि बबेबा स्टेशननिफ्राय बियो गोमादोंमोन। बेनि उनाव 15 जुन खालि मुरादाबाद पुलिस बिनि गोथै सहखौ बोखांनो मोनो आरो जाथायनि बागै नखरनो खौरां हरनाय जायो।
गुवाहाटी हाइकर्टआ थांनाय 2018 मायथाइयाव सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायाव दायनिगिरि साजायजानाय फासिनि साजा मोननाय जाकिर हुसेनखौ मैया मंगलबारखालि गुवाहाटी हाइकर्टआ 8 बोसोरनि उनाव दाय गैयै फोसावनानै केसखौ फोजोबना होयो आरो जिनाहारिनि दायजों फासिनि साजा फोनांजानाय जाकिर हुसेना उदां अख्राङाव फैनो हायो। थांनाय 2018 मायथाइयाव नगाव जिल्ला सेसन कर्टआ जाकिर हुसेनखौ फासिनि साजा फोसावदोंमोन, नाथाय मैया गुवाहाटी हाइकर्टआ गासै नायबिजिरनायनि 8 बोसोरनि उनाव बिखौ दाय गैयै फोसावो आरो जाकिर हुसेना उदां अख्राङाव फैनो हायो। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव मैया आरपीएफआ ट्रेनजों दावबायग्रा दावबायारिफोरनि सनानि चेनफोरखौ सेनानै लाना खारग्रा मोनसे गेंखौ हमनो हानाय जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी रेलवे स्टेशनाव सानफा एफा सनानि चेनखौ सिखना लाना खारग्रा आइजोफोरनि गेंआ बांलांनायखौ मोनथिनो मोननाय जादों आरो ट्रेनजों दावबायनाय दावबायारिफोरनि गाननाय सनानि चेन आरो रांनि बेगफोरखौ लाना खारनाय जाथाया गुवाहाटी रेलवे स्टेशनाव बांलांनायनि खौरां मोनदों। थिग बेबादिनो मैयाबो सासे आइजोनि सनानि चेनखौ बे हानजानि आइजोआ बखना लानानै खारदोंमोन। बेनि उनाव आरपीएफआ सानै आइजोखौ स्टेशनावनो हमनो हानाय जायो आरो माखासेफोरा खारखोमा लाङो होनना खौरां मोनदों। बेनि उनाव बिसोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों कामाख्या मन्दिरनि साखाथियाव हमनो हानाय जायो आरो ट्रेन दावबायारिफोरनिफ्राय सिखावा लाना खारनाय सनानि चेनफोरखौ आरपीएफआ जब्द खालामनो हायो आरो 50,000 रांबो जब्द खालामनो हायो। बेजों लोगोसे आरपीएफआ बेफोर आइजोफोरजों लोब्बा थानाय सानै हौवासाफोरखौ बोखानाय जायो। हमजानायफोरा गासैबो आसामनि बाहेरनिफ्राय फैनाय सुबुंजोब होनना सिनायथिनाय जायो आरो बिसोरनि अनजिमाया गुवाहाटीनि रेलवे स्टेशनाव बांलांनायखौ मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।